खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बिबुंथि। बाथौनि गोथौ सान्थौजों गोथौ धोरोमनि सोमोन्दै बाथ्रा बुंनानै सिबियारिफोरखौ धोरोम सिबिनो थुलुंगाखां होयो। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 34थि बोसोरारि जथुमा पटलास्टार क्लाबनि गेवलां फोथाराव खुंनाय गेवलां मेल बेखेवगिरि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, गाहाय आलासि गुनेश्वर सरगयारि बुंथिगिरि दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बाहागो लानो हाबावो बिटिआरनि इएम दावबायसा बर' आरो गोबां सिबियारि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। लानानै खाग्राबारि दखरा मोजां मोननाय बोसोरारि सान्थौफोरखौ बुंबाय सारा मा बुंनो बेथ' मोनसे मा होनो धोरोम गावनि धोरोमखौ सानफ्रोमबोनि जिउआव सोलिलांनांगौआव जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन जोङो धोरोमनि खान्थिफोरखौ लानानै सोलिलांनो हायो। बिनि थाखाय धोरोमारि गौथुमा जेब्लायबो सावरायबाय थायो आरो जेब्लायबो माखासे थांखि लानानै रायजो राजाफोरनो माने लामाखौ दिन्थिलांबाय थायो। बेबायदियै बाथौ धोरोमा दा सोलिबाय थायो आरो बेनिनो बियो बोसोरारि जथुम, गतिके बियो जाफ्लायबाय थाखायो। धोरोमाथ' बर'नि बे माने धोरोम, बर' हारिया जेब्लानिफ्राय दं अब्लानिफ्रायनो सिजौ गायनानै आफा बोराइ बाथौखौ मुं लानानै इसोरखौ बेवहायनो गाबज्रियो आरो बेखौ फालिनायनि माखासे नियम निथि बायदिसिनाफोर दङ आरो बेफोरखौनो माब्रैहाय इयुननि जोलैफ्राबो लाखिलांबाय थानो हायो बेनो बयनिख्रुइबो माने गोनांसिन। धोरोम सिबिनायनि गेजेरजों मानसिया गावखौ कन्ट्रल खालामनो हायो, जेरावबो गावखौ सुद्रायनो हायो, आब्रुथि गोनां खालामनो हायो, गावखौ जेरावबो माने गाज्रि लामा, गाज्रि साननाय बेफोरनिफ्राय गावखौ माने हमथानो हायो। ओंखायनो धोरोम सिबिनाया बयनिबो जिउआव जोबोद गोनांथि दङ। ओंखायनो आं सानो बे जथुमनि गेजेरजों जि सावरायलायनाय आरो गेवलां आफादनि गेजेरजों माखासे धोरोमाव गियान गोनां सुबुंफोरनि जेफोर बिबुंथि बोसोन, बियो जोंनि समाजारि जिउआव गोबां मोनसे गावबागाव जिउखौ माने आब्रुथि गोनां खालामनायाव, धोरोमनि गेजेरजों आगान सुरलांनायाव गोबां मोनसे थुलुंगा होगोन आरो मोनसे मा होनो आयदा होगोन बेखौ आं मिजिंथिदों। बाथौआ बिबार बाथौ, बोलि बाथौ होननाय जेबो गैया। बाथौआ मोनसेयानो, आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि। आरो आफा बोराइ बाथौखौ फालिनायनि बेलायाव जोंनि खान्थिया मोनसेयानो जे जोङो सिजौ दंफां गायनानै बेखौनो इसोरनि नेरसोन महरै बेवहाय जोङो बान्दोबा जोङो बेवहाय मा होनो हेबनानै बाथौखौ दावथु बिखा हेबनानै बेवहायनो गासै बावथाय होनानै इसोरखौ सिबियो। बेवहाय रावहाबो जेबो फारागथि गैया। नाथाय गावबा गावनि जिउआव फालिनायनि बेलायाव बायदिसिना बिदिनो गुबुन गुबुन माखासे माने गावबा गावनि सानस्रिजों एसे एनैखौ गावबा गाव स्टाइलाव फालियो। जेरै ख्रिस्टानावबो मोनब्रै मोनबा सयथा बेबायदि गोबांथार दङ। हिन्दु धर्मआव सानख'हायै माने बेबायदि माखासे बायदिसिना नियमजों फालियो बयबो मोनसेखौनो। आरो गुबुन गुबुन धोरोम जेसेबां दं एबा बयहाबो बिदिनो थायो, मानसि लायै मानसि। नाथाय बयनिबो धोरोमा मोनसेयानो, सान्थौआ मोनसेयानो, इसोराबो मोनसेयानो। थिग ओंखायनो बर'फोरनावबो बाथौआ मोनसेयानो। नाथाय बे बाथौखौ सिबिनायनि बेलायाव खायफा गोदो गोदायनिफ्राय मुलि होबोदों। खारन गुरुफ्रा गोदो बुंदों बे इसोरा माने बे गासिबो नुनाय मानि इसोरनि सोरजि, आरो बे इसोरनि सोरजिखौ नों लायोबा इसोरनोबो बावनांगौ। ओंखायनो इसोरनो जोङो फिथाइ सामथाइ माइरं दैरं बावनाय बायदियैनो जेब्ला माने जोङो जिब जुनारखौ गावबो आदार महरै जायो नालाय, ओंखायनो जानायनि सिगां इसोरनोबो बावो। आरो इसोरखौ जेब्ला फुजियो अब्ला बेबायदि मोनसे फोथायनाय दं गोदोनिफ्राय, गावल' जानानै मा जानो, गाव जानाय मुवाफोरखौनो इसोरनोबो जोङो बावनांगौ। बेजों बुलि होयो। खायफाया दिनैनि दिनाव होनो जे बुलि होलायाब्ला लासिनो बिबार दायनैसो होनानैबो इसोरखौ गाबज्रिनो हायो आरो बेजोंबो इसोरा गोजोनो आरो बिदिजोंनो इसोरनिफ्राय आशीर्बादबो मोननो हायो। गथिखे गावबा गावनि सानथौनिल' बाथ्रा, धोरोमाव बेबायदि जेबो गैया।